गोजोन फुंबिलि एसबी बड निउज चेनेलखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आं सिबि रानि ब्रह्म नोंथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन थुदो बिदिबा दिनैनि सानसेयारि खौरांखौ जागायजेननोसै क'क्राझार जिल्ला पुलिसनि मोनसे जाफुंसारनाय क'क्राझार जिल्ला पुलिसा आखाइजों बानायनाय गोबां हाथियारखौ बोखांनो हादों उदखारिफोरा दोनखोमानाय हाथियारफोरनि सायाव आसाम पुलिसा गोख्रों सिग्रोमबाय थानायनि गेजेरावनो क'क्राझार पुलिसा क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय दाब दाब जायगानिफ्राय आखाइजों बानायनाय गं 11 हाथियारफोरखौ बोखांनो हादों बे खौरांखौ आसामनि DGP जिपि सिं बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों मिथिहोदों आसामखौ हाथियार गैयै रायजो खालामगोन बे खोथाखौबो फोरमायथिदों बिथाङा आबगारि बिफाना हमनानै दोननाय जौखौनो खावदों आइन बेरेखा जौ फाननायनि अजदाव गोबां लाख लाख रांनि जौ हमनायनि उनाव DC अफिसनि क्वार्टाराव जौखौ दोनदोंमोन नाथाय बेसेन गोसा जौखौ खावनानै लांजोबदों खालि जौनि कार्टुनखौल' गालांदों फोरमायथिनो गोनांदि तामुलपुर जिल्ला मटंगा चौकआव थानाय DB वाइन शप अदेबानि जौ गलानि जौखौ आइन बेरेखा जौ होनानै आबगारि बिफाना हमदोंमोन आरो गलानि गासैबो जौखौ जब्द खालामनानै तामुलपुर जिल्ला बेंगिरि मावखुलिनि क्वार्टाराव दोनदोंमोन DB जौ गलानि जौखौ आइन बेरेखा जौ होनानै आबगारि बिफाना गलानि गासै जौखौ लांजोबनायखौ लानानै बेनि सायाव केस होदोंमोन गलादारा आरो जौआ आइन बेरेखा दिहुननाय नंगौना नङा बेखौ लानानै लेबरेटरियावबो आनजाद नायनाय जादोंमोन जेराव जौआ आइन बेरेखायै दिहुननाय नङा होननानै फोरमान जादोंमोन आरो जौखौ गलायाव लाबोफिननो थाखाय गनायथि मोनदोंमोन नाथाय जेब्ला बेंगिरि मावखुलिनि क्वार्टाराव जौखौ लायनो थांफिनो अब्ला सोमोनांथाव नुथायखौ नुनो मोनदों क्वार्टारनि गासैबो खोरखियानो गेवजोबनायमोन आरो खोरखिनि साखाथियाव थानाय बेसेन गोसा गासै जौखौनो खावनानै लांजोबनायखौसो नुनो मोनदों जाथायखौ लानानै खुद्रिदों DB जौ गलानि बिगोमाया आरो आबगारि बिफाना जाहाथे जौखौ जेरैखि जाया हरफिनो बेनि थाखायबो दाबि दैखांदों नङाब्ला आयेननि गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो हुमखि होदों जौ गलादारा फैगौ 30 जुलाइनिफ्राय क'क्राझारनि साइ स्टेडियामाव खुंजागोन डुरान्ड काप एसियानि गोजामसिन जोलुर गेलेनाय डुरान्ड कापआ बिटिसिआव खुंजानो आरो बारा सान गैलिया गिबि सानाव बड'लेण्ड FC आरो नर्थ इस्ट इउनाइटेड FCनि गेजेराव जोलुर गेलेनाया जागोन गोजान जायगानि नायगिरिफ्रा जाहाथे टिकेट लानायाव जेबो जेंना मोननो गोनां जाया बेनिखायनो टिकेटखौ जाहाथे अनलाइननि गेजेरजों लानो हायो बेनि थाखाय बुक माइ श'जों सावरायनाय जागासिनो दं फ्राय सावरायनाया जोबनायनि लामायाव फैबाय आरो साननै सानथामनि गेजेरावनो बुक माइ श'आव टिकेटखौ बुकिं खालामनो हासिगोन होननानैबो फोरमायथिदों BTC सोरखारनिफ्राय गासै 10,000निफ्राय 11,000 टिकेटखौनो सरासनस्रा रायजो राजाफोरनि थाखाय होनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों लोगोसे बे जोलुर गेलेनायाव स्पेसियेल आलासिफोरखौ लेंहरनाय जागोन माखासे अर्गानाइजेसन आरो गभर्नमेन्ट बडिसखौबो लेंहरनाय जागोन होननानै फोरमायथिदों गिबि साननि जोलुर गेलेनायाव अदेबानि 30 जुलाइआव गुबुन गुबुन हारिनि हारिमुआरि दिन्थिफुंनायजों लोगोसे आर्मिनि कालचारेल हेलिकप्टार एयारक्राफ्ट पेराशुट लेन्डिं बायदि दिन्थिफुंनाय थागोन बेनि अनगायैबो क'क्राझारनि साइ स्टेडियामाव गासै मोन 7 गेलेनाय जागोन बेनि मादाव मोनद'आ लीग मेच जागोन आरो मोनसे क्वार्टार फाइनाल जागोन क्वार्टार फाइनालाव BTC सोरखारनिफ्राय प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मुखौ हांख्रायहरदों नाथाय बिथाङा फैगोन ना फैया दासिमबो अफिसियेलि रोखा जायाखै होननानैबो फोरमायथिबावदों बिटिआर सोरखारनिफ्राय मिरुनि रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारामन बिथाङा मिरुआव मैया बाजेट थिसनदों जेराव माखासे मुवा बेसादनि बेसेनखौ खम खालामदों आरो माखासे मुवा बेसादनि बेसेनखौ बांहोदों जेरै सेथियाव मबाइलनि बाहागोफोर बेटारि मबाइल चार्जारनि बेसिक कास्टम डिउटिखौ खम खालामनानै होबाय नैथियाव दङ सना रुपा आरो प्लेटिनियामनि बेसेना खम जासिगोन सना आरो रुपानि कास्टम डिउटिखौ 6% खम खालामनाय जाबाय आरो प्लेटिनियामनि कास्टम डिउटिखौ 6.4% खम खालामनाय जाबाय थामथियाव दङ केन्सारनि मोनथाम रोखोमनि गुबै मुलिफोर आरो एक्सरेनि इकुइपमेन्टनि बेसिक कास्टम डिउटिखौ बोखारनाय जाबाय ब्रैथियाव दङ ना आरो नाजों दिहुननाय जायखिजाया मुवा बेसादनि कास्टम डिउटिखौ खम खालामनाय जाबाय 5% खम खालामनाय जाबाय ओजोंहाय मुवा बेसाद बांनायनि बेलायाव सेथियाव दङ प्लास्टिक आरो प्लास्टिकजों दिहुनजानाय मुवा बेसादनि बेसेनखौ बांहोनाय जाबाय नैथियाव दङ एमोनियाम नाइट्रेटनि कास्टम डिउटिखौ 7.5%निफ्राय 10% बांहोनाय जाबाय टेलिकम इकुइपमेन्टनि कास्टम डिउटिखौबो 10%निफ्राय 15% बांहोनाय जाबाय थामथियाव दङ गार्डेनाव बाहायग्रा गुबुननिफ्राय फैनाय साथा आरो लेबरेटरिनि केमिकेलफोरनि बेसेनखौबो बांहोनाय जाबाय फैगौ BTC बिसायख'थियाव मोनब्रै जिल्लायाव साफायै बिजाथि फसंगोन अदेबानि 4 बिजाथि फसंगोन
मुंख्लं नखरनि बे गोदान थांखि सोरखारा फोसावखानाय बायदि मुंख्लं नखरा जि 5 लाख रां मोननो गोनांमोन बे रांखौ मोननो हायैखौ लानानै बाक्सा जिल्ला आरो तामुलपुर जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं नखरा जयैनो सावरायलायदों आरो जुदि बिटिसि बिसायख'थिनि सिगां मुंख्लं नखरनो होनो गोनां अनसुंथाइखौ होआब्ला बिटिसिनि मोनब्रै जिल्लायाव 4 बिजाथि फसंगोन होननानै फोरमायथिदों मुंख्लं नखरनिफ्राय लोगोसे बिथांमोना बुंथिदों दि बर' बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोननि थैनि बेसेनजोंसो सोरखारखौ दानो हादों नाथाय मानो गावसोरनि सोमोन्दैल' सानखो बेखौ लानानै सोंथि खालामदों जेराव प्रमद बर'आ बानासुर फोथाराव फैनानै मुंख्लं नखरनिफोरखौ आर'नाइजों मान बावदोंमोन आरो बेसेन गोसा बिबुंथि होदोंमोन जाय बिबुंथिखौ खोनानानै जोबोद गोजोननाय मोनदोंमोन नाथाय प्रमद बर'आ गावनि बुंनायनि बेसेनखौ मानो लाखियाखै होननानैबो सोंथि खालामो जेरावनाखि प्रमद बर'आ थाबैनो होगोन होननानैल' बुंबोबाय थादों नाथाय दासिमबो होआखै बिथांनि सोरखारनि समासो जोबनायनि लामायावसो नाथाय दिनैसिमबो मुंख्लं नखरनो होआखै बेनिखायनो अनसुंथाइखौ होगोन ना होआ आरो होयोब्ला माब्ला होगोन बेखौ जाहाथे रोखा खालामनानै होयो बेनि थाखायबो दाबि खालामो मुंख्लं नखरनिफ्राय सनानि गादि सोरनि थाखाय जिरायनो मोनदों आरो बड'लेण्ड सेक्रेटारियेट मावख'आ माजों लुफुंजादों बेखौ लानानैबो सोंथि खालामो मुंख्लं नखरनिफ्राय जुदि बिटिसि बिसायख'थिनि सिगांनो मुंख्लं नखरनो होनो गोनां अनसुंथाइखौ होआब्ला मुंख्लं नखरनि गौथुमा गुबुन मोनसे राहा लागोन होननानैबो रोखा खालामबावो बिथांमोनहा गंसे हुन्डाइ भेनु गारि आरो अट' रिक्सानि गेजेराव गोख्रों सौग्रावलायनायाव 6 सुबुंनि जिउ खहा 6 थैनायफोरनि मादाव सासे 18 दाननि उन्दै गथ'साबो दंमोन आरो 3 आइजोफोरमोन करिमगन्जनि नीलम बाजार ओनसोलनि 8 नं माहारियारि राजा लामायावनो जानो मोन्दों बे गिख्रंथाव जाब्रबथाया हुन्डाइ भेनु गारि आरो अट' रिक्सानि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनायाव गंनैबो गारिया हाखराव गलांदों जाहोनाव गारियाव थानाय 6 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों जाथायखौ खौरां मोननायनि उनाव जाथायथिलियाव पुलिसा नुजाथि फैनानै खौरां लाफैदों आरो थैनाय सुबुंफोरखौ बोखांनानै पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरदों आरो जोखोम जानायफोरखौबो फाहामथाय होनो थाखाय देहा फाहामसालि फारसे दैथायहरदों जाब्रबथायजों जिउ खोमानांनाय सुबुंफोरनि मुङा जाहिदा बेगम 25 बोसोर बैसोनि बेदाना बेगम रुहुल आलम 30 बोसोर बैसोनि गुलजार हुसेन हासिना बेगम 50 बोसोर बैसोनि आरो उन्दै गथ'सा बाजेटआव मिरुनि साख्रि मावनायफोरनि टेक्स होनायनि बेलायाव सोलाय-सोल' लाबोदों मिरु सोरखारा नाथाय बे सोलायनायखौ निउ टेक्स रिगाइमावल' खालामनाय जादों जेरै बाजेटआव गोदान थिसननायनि बादिब्ला सोलायनाय टेक्स स्लेबफोरा जाहैबाय जायफोरनि दान बान्थाया बोसोरसेयाव 3 लाख रांसिम जायो बिथांमोनहा गरसेबो टेक्स होनो गोनां जानाय नङा आरो जायफ्रा 3 निफ्राय 7 लाख रांसिम दान बान्था जायो बिथांमोनहा 5% टेक्स होनो नांगोन जायफोरनिया 7 लाखनिफ्राय 10 लाख रांसिम जायो बिथांमोनहा 10% टेक्स होनो नांगोन जायफोर बिथांमोननिया 10 निफ्राय 12 लाख रांसिम जायो बिथांमोनहा 15% टेक्स होनो नांगोन जायफोरा 12 निफ्राय 15 लाख रांसिम जायो बिथांमोनहा 20% टेक्स होनो नांगोन आरो जायफोरनिया 15 लाखनि गोबां जायो बिथांमोनहा 30% टेक्स होनो नांगोन आरो स्टेन्डार्ड डिडक्शनखौ 50,000निफ्राय 75,000 रांसिम बांहोनाय जाबाय नाथाय बेबो खालि गोदान टेक्स केलकुलेशननि बेलायावल' जागोन गोजाम टेक्स केलकुलेशननि बेलायाव स्टेन्डार्ड डिडक्शनखौ बांहोनाय जायाखै आरो टेक्स स्लेबखौबो जेबो सोलायनाय जायाखै नोंथांनियाव मेगननि जेंना जादों नामा जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादों अब्ला नोंथाङा मेगननि हस्पिटाल नागिरनानै गोजान जायगायाव थांनांगौनि आरो गोनांथि गैलिया बङाइगाव आइ हस्पिटालावनो नोंथांमोनहा मेगन नायजानो हागोन जेराव मेडिकेल रेटिना असिटि पेक' मेसिननि गेजेरजों केटारेक्ट अपारेशन खालामनो हानायनि राहा दं बेनि अनगायैबो ग्ल'क'मा इभालुएशन अकिउल'प्लास्टिजों लोगोसे फार्मासि आरो अप्टिकेलनिबो राहा दं बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि खम बेसेनावनो कम्पिउटारजों मेगननि अपारेशनबो खालामनाय जायो गासै 4 मेगननि डक्टरखौ बे फाहामसालियाव मोननो हागोन डक्टरफोरा जाहैबाय डक्टर आशराफुल आलम MBBS MS अप्थाल्मोलॉजी केटारेक्ट सार्जन आरो IOL सार्जारियाव ट्रेन डक्टर किशोर पल MBBS DO केटारेक्ट एन्ड ग्ल'क'मा स्पेशियलिस्ट डक्टर पायल सिंगला MBBS MS आरो डक्टर मेघाली शर्मा MBBS MS आइ स्पेशियलिस्ट अप्थाल्मोलॉजी जायखिजाया मेगननि जेंना जायोबानो बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन समाया जाहैबाय समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 9 रिंगायाव गेवगोन आरो मोनाबिलि 7 रिंगासिम थागोन नाथाय रबिबारखालि फुंनि 9 रिंगायाव गेवनानै सानजौफुनि 1 रिंगासिमल' थागोन चापागुरि र'डआव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिंजाय अदेबानि सोनाबहानो मोननो हागोन बङाइगाव आइ हस्पिटालखौ नोंथांमोनहा मानिबा सायाव खौरां लानोबा 690094
9900 नङाब्ला 0366435659 बे नाम्बारावबो खौरां लाहर खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा दासिमबो एसडि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा गोख्रैनो साबस्क्राइबखौ खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो गोजोन्थों